गिबि सिन्थारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि इउटिउब चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसे बिफानि सानखौ गोसोखांनानै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। बयखौबो हेपि फादार्स डे। जोङो बोसोरे बोसोरे बिफानि सानखौ जोङो फालियो आरो जों गोबां जोङो मिथिगौ। अब्लाबोनो आं बिफानि सानखौ गोसोखांनानै बिफानि अननायखौ गोसोखांनानै आं नोंथांमोनजों लोगोसे फोरबोनि रावखौ सियारि खालामनो लुबैदों। आरो आंनि जोनोमगिरि बिफा जायखौ आं मिथिगौ, जायखौ आं नुबाय, जायनि खस्थ' खालामनाय, जायनि अननाय, न'खरनि लागै जोथोन लानाय, न'खरनि लागै सम होनाय, जेरैबायदि आंनि बिफाखौ आं मिथिगौ आरो जेरैबायदि आं बिफाखौ सानो, आं बेखौनो लानानै नोंथांमोनजों लोगोसे सियारिं खालामनो थाखाय लुबैदों। बिनि सिगां आं गिदिर मोनसे सोंलुखौ दोननो लुबैदों। मानो जों बिफाखौ मान होनो नांगौ? आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जों खोनासंलांनि। बेनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन। एफेसुसनि बिलाइ 6:2 जिसुनि मुङै नोंनि नोमा नोम्फानो मान हो। इसोरा जों बयखौबो बुंदों नोंनि नोमा नोम्फाखौ मान हो। इसोरा जोंखौ दिनै बुंदों जोङो बिमा बिफाखौ मान होनो नांगौ। मानोना बिफायानो गासैनिबो गुदि। जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 12:2 बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ आब्राहामखौ होनबाय आरो नोङो बोरनि गुदि जागोन। फोरबोआ आब्राहामखौ लिंदों आरो आब्राहामनि लागै गेदेर मोनसे समायखौ लादों। आब्राहाम, आं नोंखौ बोरनि गुदि खालामगोन, गासै जातिनि गुदि आं नोंखौ खालामगोन। आरो बेबायदियैनो फोरबोआ आब्राहामखौ गासै जातिफोरनि गुदि, बोरनि गुदि बिखौ खालामदोंमोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि नोमा आरो नोम्फाखौ मान हो। जोंनि न'खराव गासैनिबो गुदिया जोंनि न'खरनि बिफा। आरो बिफाया न'खरनि गुदि जानायखाय, गासैनिबो गुदि जानायखाय इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि नोमा आरो नोम्फाखौ मान हो। बेनिखायनो जों बिफाखौ मान होनो नांगौ। मानोना बियो न'खराव गासैनिबो गुदि। आरो बेजों लोगोसे जोङो नायगोन, मानोना बिफानि गेजेरजों बुहुमाव सिनाय जायो। जेब्ला जोङो जागायजेननाय 12:2 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ आब्राहामखौ होनबाय नोंखौ गेदेर जाति आरो नाम जादा खालामगोन। आरो इसोरा आब्राहामखौ बुंदोंमोन, आब्राहाम, आं नोंखौ गिदिर मोनसे जाति खालामगोन आरो आं नोंखौ नाम जादा खालामगोन। आरो बेबायदियैनो बै समाव आब्राहामा महान जादोंमोन आरो बयबो जातिफ्रा आब्राहामखौ मिथिगौमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो जेसेबांखि महान जाया मानो, जेसेबांखि गोरों जाया मानो, जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो, नोङो बे बुहुमाव सिनाय जानायखौ मोन्दों बिफानि गेजेरजों। जोङो दिनै बे बुहुमाव थांनानै थानो मोन्दों बिफानि गेजेरजों। जोङो दिनै बे बुहुमाव सिनाय जानायखौ मोन्दों बिफानि गेजेरजों। जोंहा बिफा गैयामोनब्ला जोङो बे बुहुमाव नोंखौ आरो आंखौ सिनायनाय नङामोन। अब्ला जों दिनै मिथिनो हाबाय बिफायानो न'खरनि थाखाय गुदिब्ला, बिफानि गेजेरजों जोङो बे बुहुमाव सिनाय जानायखौ मोन्दोंब्ला, बेनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि नोम्फाखौ मान हो। बेजों लोगोसे जोङो खोनासंगोन, मानोना बिफानि गेजेरजों बोरखौ मोननो हायो। जेब्ला जोङो जागायजेननाय 22:8 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, गासै पृथ्वीनि जाति मानिफ्रा गावखौ नोंनि जोलैनि जुनै बोर गोनां सानगोन। बेनिखायनो इसोरा आब्राहामखौ बुंदोंमोन, आब्राहाम, नोंनि गेजेरजों मानसिफ्रा, गासै जातिफ्रा बोर गोनां जागोन। अब्ला जों दिनै मिथिनो हाबाय जोङो बे बुहुमाव बिफानि गेजेरजों जोङो बोर गोनां जायो। बिफानि बोरासो
जोंखौ महान खालामनो हागौ बिफानि बोरासो जोंखौ गियानि खालामनो हागौ बिफानि बोरासो जोंखौ गासै बिसयाव देरहाहोनो हागौ बेबायदियैनो आफा इसोरा आब्राहामनि लागै बे समायखौ लादोंमोन अब्ला जों दिनै मिथिनांगोन बुजिनांगोन जोङो बिफानि गेजेरजों बोरखौ मोननो हायो बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि नोमा आरो नोमफाखौ मान हो बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर फै जोङो बिफाखौ मान होनानै बोर मोननो हायोब्ला बिफानि बोरासो जोंखौ महान खालामोब्ला बिफानि बोरासो जोंखौ गियानि खालामोब्ला फै जों बे बोसोरनि फादार्स डेआव बिफाखौ जोङो गोरबो गोसोनिफ्राय फोरबोनि मुङै जोङो मान होनि आरो बेनि गेजेरजों इसोरनि बोर आरो आशीर्बादखौ जोङो नाजावनि खोनासं आंनि फंबाय आरो बिनानाव आरो बिदा फंबायफोर बे बोसोरा नोंनि लागै बिफानि साननि गेजेरजों बिफाखौ मान होनायनि गेजेरजों बिफानियाव आथिं दैनानै क्षमा बिनायनि गेजेरजों इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बाद नाजावनायनि बियो मोनसे सम बिनिखायनो नोङो बिनिफ्राय उनाव थानो नाङा नोङो बे बोसोरनि फादार्स डेनि गेजेरजों बिफानि साननि गेजेरजों नोङो इसोरनि बोर आरो आशीर्बादखौ नोङो नाजावनो नोङो हास्थाय बिनिफ्राय जोङो नायगोन बिफाया न'खरनि लागै जगायो जोङो मानो बिफाखौ मान होनो नांगौ मानोना बिफाया न'खरनि लागै जगायो बेनिखायनो दाहा बिजाब 5:5 बेबादि लिरनाय दङ बिफाहा न'खरनि लागै जिरायनाय गैया इसोरनि गोथां रावा बुंदों जोंनि बिफाफ्रा न'खरनि लागै सान हर बियो मावफुङो अब्ला जोंनि बिफाया न'खरनि लागै सान हर जिरायालासे बियो मावफुङोब्ला अब्ला जों बेसेबां जोङो बिफाखौ मान होनो नांगौ आंनि अनजाग्राफोर आरो बेबायदियैनो दाहा बिजाब 5:9 बुंदों जोंनि जाहोनखौ गिलु बालुआव गारसोनानैसो जोङो ओंखामखौ मोनजादों इसोरनि गोथां रावा बुंदों जोंनो मिथिहोदों बिफाफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों न'खरखौ सालायो गावनि जिबनखौ दुखुआव दोननानै गावनि जिबनखौ सैहोनानै जोंनि बिफाफ्रा जोंनि न'खरनि लागै बियो मावफ्रोमो गोबां बिफाफोर दङ जायहा गावनि जिबनखौ दुखुआव दोननानै गावनि मोदोमखौ खस्थ' होनानै बिसोरो न'खरखौ सुफुङो न'खरखौ सालायो आरो न'खरनि गोनांथिफोरखौ सुफुङो बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि नोमफाखौ नोङो मान हो बेनिखायनो इसोरा जोंखौ मान होजानो थाखाय लुबैदों जोंनि बिफाया जोंनि लागै जिरायनाय गैयाब्ला जोंनि बिफाया जोंनि लागै गावनि जिबनखौ दुखुआव दोननानैसो गिलु बालुआव दोननानैसो जोंनि न'खरनि गोनांथिफोरखौ सुफुङोब्ला अब्ला जों बेसेबांदि बिफाखौ मान होनो नांगौ बेनिखायनो फै जोङो बिफाखौ गोरबो गोसोनिफ्राय मान होनि अब्ला जों दिनै मिथिनो हाबाय न'खरनि थाखाय बिफाफ्रा जिरायनाय गैया न'खरनि लागै बिफाया गावनि जिबनखौ गिलु बालु दोननानै न'खरनि गोनांथिफोरखौ सुफुङो गोबां बिफाफोर दङ गोसोआव साननाय फैयो आङो दिनै न'निफ्राय ओंखारनानै थांनोसै नाथाय आङो मिथिया आङो न'आव गोथाङै सफैफिनगोन ना सफैफिना आंनि न'खरनि गथ' गथाय फरियालखौ आं लोगो मोनफैफिनगोन ना लोगो मोनफैफिना गोबां रोखोमनि बिफाफोरनियाव बेबायदि गिनाया फैयो बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों गिलु बालु दोननानैसो जोङो ओंखामखौ मोनजादों अब्ला जोंबो दिनै मिथिनो नांगोन न'खरनि बयबो मिथिनो नांगोन सासे बिफानि दुखु आरो गोरबोनि दाहाखौ जों बुजिनो नांगोन गोबां बिफाफोर दङ खामानि मावनाय समाव बियो गाबनो ओंखारो गोबां बिफाफोर दङ गावनि न'खरनि गोनांथिनि थाखाय मावनायजों दुखु मोननाय फैयो लेलायनाय फैयो आरो मेंग्लिलाङो थेवबो जिरायनाय गैया बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों मान होनांगौ बेनिखायनो फै जोङो बे बोसोरनि फादार्स डेआव जोङो बिफाखौ फोरबोनि मुङै आथिं दैनानै मान होनि आरो इसोरनि बोर आरो आशीर्बादखौ जोङो नाजावनि
इसोरा बेराव खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।